हेलो लोगोफोर, आं जिएस ब्लग चेनेल जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोना लाग्रोबाय। दिनै आं मोनसे भिडिअ हगारनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय वालाव माबायदि पुटि दानो। जोङो गिबियावनो पुटिनखौ दैजों मिक्स खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव जोङो वालाव पुटिखौ दाननो हागोन बा वालाव बोनो हागोन। बेखौ गावनि नांनाय बायदि परिमाण हिसाबै दैखौ मिक्स खालामना लानांगोन, जेन जोङो पुटिनखौ दाननायाव मोजां जायो। एसेबां लाव लावबो नङा, एसे राफोदफोर खालाम फार्स्ट पुटिनखौ, जेन एसे दाद जायो। बेनि उनावहाय जों पुटिन दानखांनानै खेबसेयावथ' जाखाया, खेबनै अब्लाबा खेबथामबो जानो हागौ पुटिना। बेनि उनाव जोङो सिरिस मारिनानै प्राइमार होयो। प्राइमार होनायनि उनाव जोङो मा कालार चयस खालामो बिनि सायाव जोङो दिपेन्ड खालामनानै कालारखौ होनाय जायो। बिदिनो जोङो न'खौ साजायनो हायो आरो नोंथांमोनाबो सिखायना लानो हागोन बेबायदि पुटिनखौ दानो। एसेनोसै दिनैनि भिडिअआ। नोंथांमोन एसे पुटिन दाननायनि फरमुलाखौ आं एसे भिडिअनि गेजेरजों होनाय जाबाय। न'आव सोरबाफोर होनो दङब्ला गावबा गावबो होजागोन। जोबोद प्लेन जायो, समायना जायो। नोंथांमोना नाजानायदो गावबा गावनि न'खौ साजायनो थाखाय। एसेनोसै, गोजोन्थों।